मोब्लिब बिफाननि गोहैलो आखु खोमसिजों सम बारहोनांदों गामिनि सुबुङा। मोब्लिब बिल होसेयावबो खोमसियाव थानांदों गरमारा सेसाबिल गामिनि रायजोफोरा। आमार पुरा टानी आछे पैसा टानी आछे बेसि बेसिके तेनेके आमाको कारेन्ट भालके दिब लागे। मोब्लिब जगायथाय जेंनाखौ फोजोबस्रांनो सोरखारनिसिम दाबि रायजोफोरनि। सनितपुर जिल्ला ढेकियाजुलि विधानसभा बिहाब सिंनि गरमारा सेसाबिल गामिनि रायजोफोरा थांनाय से सप्तानिफ्रायनो खोमसिनि गेजेरजों हरखौ बारहोनांगौ जादों होनना फोरमायदों। सम बादियै मोब्लिब बिल होनायनि उनावबो गरमारा सेसाबिल गामियाव गोलाव समनिफ्राय सोमजिनाय मोब्लिबनि जेंनाखौ मोब्लिब बिफाना सुस्रांना होनो गोसो गैया होनना रायजोफोरा अजद खालामो। लोगोसेनो थांनाय 2017 मायथाइयाव बे गामियाव मोब्लिब फोनांजाब राहाखौ खालामनानै होदोंब्लाबो दिनैसिम बेनि सिबिथायखौ मोब्लिब बिफाना मोजाङै होनायाव फेलें जादों होनना फोरमायबावो। मख'जाथावदि मन्त्रि अशोक सिंघालनि बियाबावनो बेबादि मोब्लिब सिबिथायनि जेंनाजों मोगा-मोगि जानांनाय रायजोफोरा खुद्रिखांनानै थाबैनो जेंनाखौ सुस्रांना होनो खावलायो। কাৰেণ্ট দিছে 2017 চনৰ ভিতৰতে কিজানি 100 দিনলৈকে কাৰেণ্টে নাই। সঁচানে মিছা ৰাইজে ক'ব। কাৰেণ্ট নাই আজি কিমান দিনৰ পৰা কাৰেণ্ট নাই? আজি ক'বলৈ গ'লে লাগাতাৰ 5 দিনটো নাইয়ে, তাৰ মাজতে গেপছ থাকে মাত্ৰ আৰু মাজতে থাকে 2 দিন 3 দিনলৈকে গেপছ থাকে। মুঠতে 2017 পৰা 2023 চলি আছে। আজি আপোনাৰ আগষ্ট আজি 29 তাৰিখ, আজিলৈকে 100 দিন মান বেছি হ'ল গেপছ। লাইন নাই আৰু লাইনৰ বিল একদম মানুহক মাধমাৰ মাৰিছে। লাইনৰ বিল আমাৰ নিচিনা দুখীয়া মানুহ মৰি যাব। এফালে প্ৰিপেইড আৰু আপোনাৰ যি স্মাৰ্ট মিটাৰ হয় লগাইছে নহয় জানো? হয়। এইফালে কাৰেণ্টৰ লুকা-ভাকু কি ক'ব? কাৰেণ্টৰ লুকা-ভাকু এইটো কাৰেণ্টৰ লুকা-ভাকু যেনেকে আমাৰ পৰা টানি আছে পইচা টানি আছে বেছি বেছিকে, তেনেকে আমাকো কাৰেণ্টটো ভালকে দিব লাগে, তেতিয়া আমাৰ মন ভাল লাগিব। তেনেকে ধৰণৰ কথা যে কাৰেণ্ট নিদিব, এইফালে লাইনৰ বিল একেবাৰে গপচকৈ আহি থাকিব, একেবাৰে 400-500 মাহত আহে। আমাৰ নিচিনা দুখীয়া মানুহ মৰি যাব দেখোন। गोदोना सानाय, सिनस्रि सानाय, जरा जरा सानाय, हान्थु सानाय आरो खर' सानाय बायदि जेंनानि फाहामथायनि मिरु एसआइ निउर' थेरापि सापागुरिनि बेंटल गेटआव। आथिं फारसे थांनानै थाफ्लि खावसेयाव सागाबाय थायो आरो मैया नाजाफैदोंमोन नालाय दा एसे मोजां दं आरो। आङो निउर' थेरापिस्ट बङाइगाव सापागुरिनि बेंटल गेटआव बाहाय बे आं निउर' थेरापि होनाय मोनसे थेरापिस्टखौ आं सालायो। दासिमहालागै आङो 10 मास जाबाय बाहाय। 10 मासनि गेजेराव गोबां मानसियानो माने बेबायदि हामनानै थांनायखौ थांबाय, मोजां मोनबाय। सोरहाबा पेरालाइज, सोरहाबा बेबायदिनो सिनस्रि सानायफोर, सियाटिका जानायफोर, सार्भाइकेलनि प्रब्लेम बा हान्थु सानाय, एंगल सानायफोर, टेनिस एल्ब'फोर, माइग्रेनफोर, नैबेफोर बेमारफ्रा हामनानै थांबाय। सिनस्रियाव सानाय जादों आरो बेनो आथिं फारसे थांनानै थाफ्लि खावसेयाव सागाबाय थायो आरो मैया नाजाफैदोंमोन नालाय दा एसे मोजां दं आरो दोनथ'ला माइनो फ्रि दा मोजां मोनबाय आरोना? आं सिनस्रि सानाय जादोंमोन फार्स्टआव, सिनस्रि सानाय जानानै थाबायनो हायि जादोंमोन। 1 सप्तायानो जाबायमोन खामानि जादोंमोन। दा बेयाव फैनानै माने थाबायनो हाबाय। दा मोजां मोनबाय, आङो मोजां थाबायनो हाबाय।